सरकार दागोन बे ब्रैथि खेबनि थाखाय बिपिएफ सरकारानो सरकार दागोना फाइनाल मानोना बेहाय इउपिपिएलआ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु बिपिएफ माने इउपिपिएल मोनसे हानजा राजनितिका बिथांनि सायाव बारा फोथायनाय गैया रायजो राजाया मानो बिथांमोननि राजनितिक हानजानो रायजो राजाफोरा भट होआ इउपिपिएलनो आं नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानदों। थांनाय समफ्राव बिथाङा एबसुनि जेब्ला आफादगिरि जानानै दंमोन बे समाव बिथाङा बुंदों रायजो राजानि गेजेराव आङो जेब्ला बर' जाथिया बड'लेण्ड मोना अब्लासिम आङो मोनफ्रोमबो इलेक्सनाव बाहागो लाया आं राजनितियाव बाहागो लाया होननानै बिथाङा फोसावदोंमोन। दिनै बिथाङा जेरैबायदि मोनसे फोसावनायजों आरो गावनि खामानिजों गोरोबाखै दा नंखायनो बिथाङा जेरैबायदि मोनसे इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बर' रायजोखौ थगायनानै जेरैबायदि मोनसे गावखौ गावनि मुलाम्फानि थाखाय जे आवगायलांनो ओंखारदों बा जि राजनिति खालामनो नागिरदों बिथाङा जेबो मोजां खामानि मावनो हागोनखौ जों नुहुराखै। बिटिसिआव गुबुन हारिफ्रा हा हुनि बेलायाव एसे गोनो गोथो जादों। दा बेवहाय बिपिएफआ आरोबाव खनसे सरकार दाबावनानै बिटिसिखौ खुंगोन जेला बेवहाय हा हुनि बा सम्पतिनि मोनथायनि बेलायाव नोंथाङा मा बुङो? आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोसावनो सानदों दि बिटिसिआव गोदान हानि जेबो पलिसि गैया बा लेन्डनि जेबो पलिसि गैया थाखानाय बिटिसिनि जि पलिसि बेनि गेजेरजों सोलिगोन। नंखायनो बेहाय बिटिसिआव थानाय साफ्रोमबो गुबुन गुबुन जातिनि मानसिफ्रा जाहाथे बे गिनांगौ गैया। नंखायनो आं खावलायगोन बे हानि सोमोन्दै जाहाथे रावबो जेबो सिन्था खालायालासिनो बिपिएफ सरकारनो भट होनानै देरहासार खालायगोन। बेहाय खुनु गोदान हानि पलिसि गैया आरो बे जेरै दं बिटिसिआव बेबायदिनो एजिटि जानानै थागोन। बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि आरो नोंथांनि बे 33 नं धोनस्रि समष्टिनि रायजो राजानि सायाव नोंथाङा मा बुंगोन? खुलुमबाय। आङो गासै 37 नं धोनस्रि समष्टिनि मानगोनां रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो सानदों। दिनै आं बिपिएफ हानजानि जानानै दिनै बेहाय बाहागो लादों। नंखायनो आं खावलायदों जाहाथे साफ्रोमबो बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा जाहाथे आंनो भट होनानै देरहासार खालायगोन नांगोलनि सिनाव आरो आं जेब्ला नोंथांमोना आंखौ देरहासार खालायनानै होगोन अब्ला आङो बे ओनसोलनि उन्नति आरो डेभेलपखौ लानानै मोनफ्रोमबो जातिनि जनगोष्ठीफोरखौ लानानै समानै आवगायलांनो सानदों। नंखायनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजानि बे धोनस्रि समष्टिनि रायजो राजाफोरनि मोनसे खावलायनो सानदों। धोनस्रि समष्टिनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय आंनो नोंथांमोना अननाय आंनो हेफाजाब आरो नोंथांमोननि आशीर्बाद बिनो थाखाय आं दिनैनि गेजेराव नोंथांमोनखौ खावलायनाय थाहरबाय। बिटिसिनि रायजो राजासिम माबा बुंगोन नामा? खुलुमबाय। आङो दिनै बे मोनसे मिडियानि थ्रुयै आङो रायजो राजासिम मोनसे फोसावनो सानदों। बे साफ्रोमबो बिटिएडि ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठी गोबां माने धर्मनि मानसि बे ओनसोलाव रायजो जादों। नंखायनो बे बिटिएडि रायजोनि सिगां मोनसे फोसावनो सानदों। जोंनि सन्मानिय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिपिएफ सरकाराव थानानै जेरैबायदि मोनसे बयखौबो लानानै गोजोन आरो सान्थि खौसेथिखौ लानानै मोनसे आवगायलांनो नागिरदों फैबाय थानाय बे बिसायख'थियाव साफ्रोमबो बिटिएडिआव थानाय जाति जनगोष्ठी गासैबो मानसिफ्रा जाहाथे भटखौ होनानै देरहासार खालायनो हाथों। 37 धोनस्रि बियाबनिफ्राय बिपिएफनि दैदेननायाव सासे बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनायनि थांखिया मा? 37 नं धोनस्रि समष्टिनि आं सासे बिजाथि बिपिएफनि आं नंखायनो साफ्रोमबो बे धोनस्रि समष्टियाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी आरो बर'फोरखौ लाफानानै मोनसे सान्थि आरो खौसेथिखौ लानानै आवगायलांनो सानदों। आरो बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय जेबो माने मोनै शिक्षा आरो शिक्षाजों लाफानानै आरो नोङो साइस्थ' शिक्षा साइस्थ' आरो जेरैबायदि मोनसे डेभेलपमेन्ट जानांगौ बेखौ उन्नति खालामनो थाखाय आङो दिनै ओंखारदों। बिटिसिआव बिपिएफनि इलेक्सन गेलेनायनि मेन एजेन्डाया सम अधिकार सम जौगाथाय नोंथांनि एजेन्डाया मा? जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर बिटिएडिखौ सासन खालायबाय। 17 बोसोर सासन खालायनायाव
जेरैबायदिहै बे ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय जेरैबायदि मोनसे उन्नति लाबोदों नंखायनो आं सानदों जे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव मोनसे बिसास लानानै बे राजनिति हान्जायाव आं हाबनाय जाबाय आरो राजनितियाव हाबनानै जेरैबायदिहै मोनसे 17 बोसोरनि गेजेराव जेरैबायदि उन्नति लाबोदों आरो एबार खनसे देरहानो हायोब्ला बेनिख्रुइ साबसिन आरो मोजांसिन खामानि मावनो हागोनखौ आं मोनसे फोथायनाय दं नंखायनो आरो बेहाय बिथांनिफ्राय जेरैबायदि मोनसे साननाय हनाया क्लियार बे ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ लानानै जेरैबायदि उन्नति खालामनो नागिरदों बेबायदि थिग मोजां धरनाव बिथांखौ आवगायलांनो हागोन होननानै आं सानदों नंखायनो बिथांनि सायाव बिसास लानानै आं बे पार्टिनिफ्राय दिनै टिकेट लानानै गेलेनो थाखाय ओंखारबोदों बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सेथि नैथि थामथि खेब सरकार दाबाय एबाराव ब्रैथि खेब सरकार दानो थांगासिनो दङ एबाराव बिटिसिआव सोर सरकार दागोन बे ब्रैथि खेबनि थाखाय बिपिएफ सरकारानो सरकार दागोना फाइनाल मानोना बेहाय इउपिपिएलआ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु बिपिएफ माने इउपिपिएल मोनसे हानजा राजनितिकआ बिथांनि सायाव बारा फोथायनाय गैया रायजो राजाया मानो बिथांमोननि राजनितिक हानजानो रायजो राजाफोरा भट होआ इउपिपिएलनो आं नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानदों थांनाय समफ्राव बिथाङा एबसुनि जेब्ला आफादगिरि जानानै दंमोन बे समाव बिथाङा बुंदों रायजो राजानि गेजेराव आङो जेब्ला बर' जाथिया बड'लेण्ड मोना अब्लासिम आङो मोनफ्रोमबो इलेक्सनाव बाहागो लाया आं राजनितियाव बाहागो लाया होननानै बिथाङा फोसावदोंमोन दिनै बिथाङा जेरैबायदि मोनसे फोसावनायजों आरो गावनि खामानिजों गोरोबाखै दा नंखायनो बिथाङा जेरैबायदि मोनसे इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बर' रायजोखौ थगायनानै जेरैबायदि मोनसे गावखौ गावनि मुलाम्फानि थाखाय जे आवगायलांनो ओंखारदों बा जि राजनिति खालामनो नागिरदों बिथाङा जेबो मोजां खामानि मावनो हागोनखौ जों नुहुराखै बिटिसिआव गुबुन हारिफ्रा हा हुनि बेलायाव एसे गोनो गोथो जादों दा बेवहाय बिपिएफआ आरोबाव खनसे सरकार दाबावनानै बिटिसिखौ खुंगोन जेला बेवहाय हा हुनि बा सम्पतिनि मोनथायनि बेलायाव नोंथाङा मा बुङो आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोसावनो सानदों दि बिटिसिआव गोदान हानि जेबो पलिसि गैया बा लेन्डनि जेबो पलिसि गैया थाखानाय बिटिसिनि जि पलिसि बेनि गेजेरजों सोलिगोन नंखायनो बेहाय बिटिसिआव थानाय साफ्रोमबो गुबुन गुबुन जातिनि मानसिफ्रा जाहाथे बे गिनांगौ गैया नंखायनो आं खावलायगोन बे हानि सोमोन्दै जाहाथे रावबो जेबो सिन्था खालायालासिनो बिपिएफ सरकारनो भट होनानै देरहासार खालायगोन बेहाय खुनु गोदान हानि पलिसि गैया आरो बे जेरै दं बिटिसिआव बेबायदिनो एज इट इज जानानै थागोन बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि आरो नोंथांनि बे 37 नं धोनस्रि समष्टिनि रायजो राजानि सायाव नोंथाङा मा बुंगोन खुलुमबाय आङो गासै 37 नं धोनस्रि समष्टिनि मानगोनां रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो सानदों दिनै आं बिपिएफ हानजानि जानानै दिनै बेहाय बाहागो लादों नंखायनो आं खावलायदों जाहाथे साफ्रोमबो बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा जाहाथे आंनो भट होनानै देरहासार खालायगोन नांगोलनि सिनाव आरो आं जेब्ला नोंथांमोना आंखौ देरहासार खालायनानै होगोन अब्ला आङो बे ओनसोलनि उन्नति आरो डेभेलपखौ लानानै मोनफ्रोमबो जातिनि जनगोष्ठीफोरखौ लानानै समानै आवगायलांनो सानदों नंखायनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजानि बे धोनस्रि समष्टिनि रायजो राजाफोरनि मोनसे खावलायनो सानदों धोनस्रि समष्टिनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय आंनो नोंथांमोना अननाय आंनो हेफाजाब आरो नोंथांमोननि आशीर्बाद बिनो थाखाय आं दिनैनि गेजेराव नोंथांमोनखौ खावलायनाय थाहरबाय